फैनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जोङो गुबैयै जोंहा एडमिशननि थाखाय जों बेयाव फैनाय जादों। जोंहा दायो डिग्री थार्ड सेमिस्टार आरो फिफ्थ सेमिस्टारनि एडमिशना सोलिगासिनो दं। दा बेनि एडमिशननि फिसा जाहैबाय देग्लाय 4,180 थाखा। नाथाय जों बेबायदि सेम एडमिशनखौनो थांनाय बोसोराव थाइसेबो थाखा लायालासिनो एरियारानो जा बा क्लियार स्टुडेन्टआनो जा जोङो लानो हादोंमोन। नाथाय नैबे बोसोराव जोङो बेबायदि फ्रि एडमिशनखौ मोनैनि थाखाय जोङो नैबे डिसि अफिससिम फैनाय जादों। माने थांनाय बोसोराव फ्रि मोनदोंमोन? औ, थांनाय बोसोराव माने टटेलि फ्रि, माने थाइसेबो जों बेवहाय एरियार बेकलग 70% एटेन्डेन्स गैयाब्लाबो जोङो फ्रियाव मोननो हादोंमोन BPL दंबाबो। एबार खिन्थु जोङो मोननो हायाखै। दा बेखायनो जोङो नैबे डिसि अफिससिम फैनाय जादों। मा दाबि खालामदों नोंथांमोना? जोङो बेवहाय गांसे एपिल लेटार जोङो आसाम सरकार हायार इडुकेसनसिम जोङो लिरदों। जोङो बेवहाय लिरना होदों जे थांनाय बोसोराव जेरैबायदि एडमिशनाव फैसा लायाखै, सेम देग्लाय बोसोरावबो बेबायदि जिहेतु लायो। खारन जोंनि कलेज हिसाबै जनता फरायसालिमा हिसाबै गोबां स्टुडेन्टआनो जोंहा बेवहाय गैयि न'खरनिफ्राय फैयो। जोंनि गोबां माने इक'नमिकेलि बेकग्राउन्डआ जोंहा दासिमबो डाउनाव दङ। दा बेखायनो जोङो नैबेखिनि 4,180 थाखा फैसाखौ जुदि होनानै एडमिशन लानो गोनां जायोब्ला जोंनि गोबां फरायसाफोरानो माने ड्रप आउट जोङो थानांगोन। जोङो बेखौ साननानैनो नैबेसिम फैनाय जादों। जनता कलेजावल' जादों ना गुबुन कलेजाव बेबायदि? बेखौ गोबां कलेजावनो जोङो खोनादों। नाथाय गुबुन गुबुन कलेजनि एडमिशननि स्ट्राक्चारा एसे आलादा रोखोमनि। बेखौ आङो बुंनो गोनां गैया दस्राफोरनिखौ, खिन्थु जोंनि हिसाबै जोंनि स्ट्राक्चारा एसे आलादा। बे नटिसा सेमैनो आसाम गभार्नमेन्टनिफ्राय फैदों। दा बेखायनो गुबुन गुबुन कलेजफ्राबो नैबेबायदि जिथु आपिल लेटार गभार्नमेन्टनिसिम बेबायदिखौ जिथु दैथायहरो आरो दैथायहरनायनि उनाव जोंहा फिनजाथाय माने मोनसे सलुसन मोनोबा हयथ' एडमिशना खमायनोबो हानाय फिसा, जों बेखौ साननानैनो नैबाव बे आपिल लेटारखौ जोङो डिसि सारनिसिम गथायफैदों। नोंसोरनि प्रिन्सिपाला मा बुंदों? जोंनि प्रिन्सिपाल सारनाव जोङो खेबसे नङा खेबनै नङा खेबब्रैसिम जोङो हाबबाय जनता कलेज स्टुडेन्टस इउनियन हिसाबै जोङो। बेवहाय सारा बुंदों जे बेवहाय कलेजनि जेबो आखाइ गैया आरो आंबो खालामनो हाया। खारन बे नटिसा जाहैबाय हायार इडुकेसननिफ्राय फैनाय, गभार्नमेन्टनिफ्राय फैनाय, आसाम गभार्नमेन्टनिफ्राय। दा बेखायनो कलेजनि बेवहाय जेबो आखाइ गैया आरो सारमोनाबो बेखौ फ्रियाव एडमिशन खालामनो हानाय गोहो गैया। BTSनि सोलोंथाइ बिफाननिसिम माबाफोर दाबि खालामदोंमोन नोंथांमोना? बेखौ आङो सारनिसिम खावलायनो सानो, जिहेथु जोंनि BTCनि सोलोंथाइ बिफाननि मानगोनां मुस्रि रबिराम नार्जारि सार बिथांनिसिम, जिहेथु जोंफोरबायदि गोरिब दुखुथिया माने जों एडमिशन लानो हायै थासारियाव फैबाय। गोबां फरायसाफोरानो बेक थानायनि जाहोनाव माने सेमिस्टार सिस्टेमाव जोंहा बेक थायो होननानै जों मिथियो। दा बेखायनो सारनिसिम जोङो खावलायदों, जिहेतु नैबे एडमिशननि सायाव सारा सावरायनानै नैबेखौ माने खमायना होनो हायोबा जों जोबोद गोजोनगोन। मा जाहोनाव बेबायदि जादों? जिहेतु थांनाय बोसोराव फ्रि जाबाय, एबार खिन्थु नोंथांमोना फिस होनांसिगोन। बेवहाय जोङो मोनसे नटिस आसाम गभार्नमेन्टनिफ्राय मोनदों। जाय फरायसायानोखि बेकलग बा एरियार गोनां, बे फरायसाया प्रि उइभार स्किमनि गेजेरजों एडमिशनखौ फ्रि मोननाय नङा। जायहा क्लियार बेल' फ्रि मोनगोन। दा बेनो जोंनाव इफेक्ट लाबोदों। खारन थांनाय बोसोराव एरियार गोनां स्टुडेन्टआनो जुदि फ्रि मोनदोंबा देग्लाय बोसोरावबो मोननो माने जोङो हास्थायदों।